आं दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। जोंनि स्टुडेन्टसफोरा जोंनि बर' स्टुडेन्टसफोरा बर' साबजेक्टखौथ' जोबोर मोजां फरायनो हायो। मेथ्सफोरखौ बाहाय बांला हालाङो। एल पि नि बाथ्राखौ बुंदों दे आं एल पि आरो एम इ बे मोननै लेभेलाव ओमफ्राय हाइ स्कुलावबो जायो। बर'खौथ' मोजां रोंखागौ नाथाय इंलिसखौ हाया। मानो थाखाय हाया होनना बुङोब्ला बिमा बिफायाबो इंलिसखौ हास्लाबा बेनि थाखायनो बिथांमोना इंलिसखौ फोरोंहोनो हाया। बर'फोरखौ फरायबाय थानायाव हाया हाया जायोब्ला बुंना होनो हायि जायो। बुंना होनो हायो आरो दे बे फरायनाया बे रखम जायाखै बे रखम फरायनांगोन होननानै बुंनो हायो। बेजों बर'खौ क्लियार जालांजोबो बर'खौ हाखायो। मेथ्सफोरखौ हालाङो दे हमना लाबाय मेथ्सफोरखौ बारा आं बुंनो थाङाखै खिन्थु इंलिसखौ हाया बानान खालामनानै फरायनाया एल पि स्कुलनिफ्रायनो जुदि क्लियार जालाङोब्ला जेनेबा एदो बिदो बानान खालामबा मा जागोन बिदो एदो मा जागोन बे ब बेफोरबायदि जागोन होननानै जों बानान खामै खामै फोरोंलांनो रोङोब्ला जेरै बर'खौ जोङो एल पि निफ्रायनो फोरोंलाङोना इंलिसखौबो थिग बेबायदिनो फोरोंलाङोब्ला उनाव जोंनि स्टुडेन्टसफोरा बर' स्टुडेन्टसफोरा जेबो सिन्था गैया जागोन। एम इ स्कुलाव थांनानैबो हाइ स्कुलाव थांनानैबो इंलिसखौनो फरायनो हाया मिथिबायना। बेफोरखौथ' बादानो हो आरो कलेजावबो थाङो कलेज जेने थेने मेट्रिकखौ मारैबा पास जालांबाय खिन्थु फार्स्ट इयार सेकेण्ड इयार फरायनायावबो हायार सेकेण्डारि फरायनायावबो इंलिसखौनो फरायनो रोङा। बेनि थाखायनो जायो जोंनि प्रब्लेमा खायसे खायसे मेट्रिक पास खालामनाया इंलिस हायिनि थाखायनो खायसे खायसे कलेजखौ पास खालामनाया बिनि थाखायनो इंलिस गैयिनि थाखायनो आरो इंलिस गैयाबाथ' दानि जुगाव मा आरो नोंथाङा इंलिसखौ रोङाबाथ' बाहेरायाव नों जेबो खामानि गैया। गोबां बर्डफोरावनो गोबां माबा माबिफोरावनो सब इंलिससो लिरगोन इंलिस हिन्दी बा हिन्दीबो लिरबासो नों साउथ इण्डियाआव थांब्लाथ' अनलि बिसोरनो भाषा आरो इंलिस बेखायनो इंलिस नांथारगौ फरायनो हाथारनांगौ जेरावबो इंलिस बुंनाय बा इंलिस बुजि मोननाय आं बे बाथ्राखौ बुंबावाखैसो बेखौथ' आरो हास्लाबखायासो जोंनिया इंलिस ग्रामारखौ रोंब्लानो इंलिसबो रायज्लायनो हायो बुजिबो मोनस्लाबो बुजि मोनो आरो दै नाथाय इंलिसखौनो बानान खालामना फरायनो हायाब्ला इंलिस ग्रामार लानायखौथ' बादानो हो बेखायनो एल पि निफ्राय जों मोजां फोरोंलाङोब्लाना बा एम इ आव लासे एम इ आव हायोबाबो जाहैगोन खिन्थु एल पि आव क्लियार हायाबाबो एल पि आव मा बि ए बे बि अ ब एल बल बेफोरबायदि होननानै बानान खामो फरायलांनो रोंबा सि ए के टि केट होननानै बेफोरबायदि बानान खालामना फरायलांनो रोङोब्ला एल पि निफ्राय खिन्थु डाइरेक्ट बानान गोदोर गोदोर सोदोबखौ बुंनो हायाब्लाबो फरायजोबनो हायाब्लाबो एम इ आव क्लियार जाहैगोन बियो माने टिउसन लाहोबाय थानांगोन। खिन्थु प्राइभेट स्कुलफोराव फरायनायफ्रा हायो माने प्राइभेटाव बेफोरखौ फोरोंखायो। खिन्थु सरकारियाव फरायनायफोरासो हाया। बेखायनो जाय एसे माथा मारिलांबाय थायो गारजेन्सफोरा माथा मारिलांबाय थायोब्ला स्टुडेन्टफोरथ' जेबो बुजि मोना गारजेन्सफोरा फोरोंलांबाय थायोबा इंलिसावल' माथा मारियोब्ला इंलिस आरो मेथ्सआवल' अब्लानिया उनाव जोंनि स्टुडेन्टसफोरा इंलिस फरायनो हाया बा इंलिस बुजि मोना होननाया बेफोरबायदिया जानाय नङा आरो लोगोसे एम इ स्कुल मोनैब्लानो ग्रामार इंलिस ग्रामारखौ टिउसन लाबोबाय थाब्लानो जाबाय जिखुनुआनो दै जिखुनु सोरबा मोजां सासे टिचारदो लाबोब्लानो जाबाय टिउसन लाबोब्लानो जाबाय आरो मेथ्सखौबो बे एम इ स्कुलनिफ्रायनो फोरोंलांब्लानो जाबाय टिउसन लाबोलांबानो जाबाय अब्लानो जोंनि स्टुडेन्सफोरा इंलिसबो बुजि मोनगोन मेथ्सखौबो हानाय जाहैगोन माने जेबो प्रब्लेम गैया जागोन मेट्रिकआवनो जा हायार सेकेण्डारिआवनो जा रावबो फेल जानाय नङा बे मोननै बुस्थुनि थाखायनो जोंनि स्टुडेन्सफोरा नांथाबाय थायो बेनिखायनो आं नैबे भिडिअनि गेजेरजों बेखौनो खावलायनाय जाबाय एसे इंलिसाव माथा मारि